बिराद मोजां फिल्म ससिय' पलिटिकेल बर'नि जा ससिय' पलिटिकेलि जा जेंनाफोर जा जों फेस खालामबोदों दिनैसिम जोंनि माबायाव लाइफआव स' बेखौनो जोङो बेरखांनो नाजादों स' आंथ' सानो मोजाङानो सिनेमाया आरो रायजोआ मोजां मोनगोन होननानै आं आसा खालामो आङो बेखौ एसे माबा दोननोसै बेखौ बुंबाथाय मिन्थिजोबगोन ना मानसिफोरा आं सानो माने बेखौ नायनानै मानसिफोरा माबाथोंसै बाट जास्ट बेनोल' आरोखि माने नामाल' बेकार रमिय' बिराद रमान्टिक नाम मोनसे माबा स' बे माने बे मोनसे बाथ्रा गैया होनबा जे कभारखौ नायनानै बिजाबखौ जाज दा खालाम होननाया बेबायदि आरोखि जास्ट नामाल'सो बेकार रमिय' बाट बेहाय जोंनि समाजाव जा सोलिबाय थादों जों बर' समाजा लाइफ जोंनि दैलि लाइफआव स' बेखौ नागिरना मोनजोबगोन आरोखि बेहाय मेनलि गोदान गोजा मेक्सिमाम आर्टिस्टआ आंनि फार्स्ट फिल्म एज आ डाइरेक्टर फार्स्ट टाइम डाइरेक्सन खालामदों एन्ड स्क्रिप्टआबो आंनि स्क्रिन प्ले ओमफ्राय एक्टरफोरा गोजामनि मानसिफोरा सिनायनायाव दङ रुबुल बर' बे माने मोनसे नेगेटिभ रल खालामदों ओमफ्राय निरिबिलि रामसियारि बिसोर थियेटाराव बिराद मोजां आर्टिस्ट ओमफ्राय जों गोदान दङ फुलेन मुसाहारि दङ आं दङ ओमफ्राय बकुल बर' ना बकुल बर' दङ माबानि बे दमथमानि ओमफ्राय किसान होननाय सासे दङ जोंनि तामुलपुरनिनो ओमफ्राय बिदिनो बर'मानिफोर दङ एक्ट्रिसफोर माया सुदेम एन्ड मामोन दङ आरोखि गोदान गोजा ट्रेलाराव एक्सुवेलि मा जादों बे माने मेनलि आंनि फिल्मा सेन्सर CBFCनिफ्राय आरोखि सेन्ट्रेल बर्ड अफ फिल्म सार्टिफिकेसननिफ्राय सेन्सर लाखानाय फिल्म स' सेन्सरा मेनलि मोनथाम केटेगरियाव होयो आरोखि जे UA आरो A इउआ जाबाय इउनिभार्सेल आनरेस्ट्रिक्टेड फर अल आरोखि स' आंनि फिल्मा मोननाय इउ सार्टिफिकेट मोननाय आनरेस्ट्रिक्टेड फर अल माने बयबो नायनो हायो बेखौ बे दान्थे बिदान्थेया बेनो जाहैबाय बेहाय मोनसे सोदोब दङ आरोखि ट्रेलाराव जों बेखौ सोदों जे माने बेहाय मोनसे बिप दंखायो आरोखि बे बिप थानायनि उनाव बिप थानायखायनो बे सेन्सार्ड बेखायनो बेखौ बुंजोबनो हायाखै आरो जों जास्ट सिखौल' होनदों सि माने बेनि सिनेमायाव मेइन बुस्थुआ जाबाय सिमा एक्सुवेलि बे साबटाइटेलावबो दंखायो आरोखि साबटाइटेल नायबानो नुगोन जे व्हाट काइन्ड अफ बाउन्ड्रि इज दिस बे आरोखि मा होनो मा सिमानि बे आरो मोनसे रागा जोंनाय आरो मोनसे नेगेटिभ रला बेखौ रागा जोंदों मा सिमा थालायलायनाय बेलाय बेबायदि आरो मोनसे डायलगा स' बेखौ लानानै सोरबा एसे गोरोन्थि सानदोंनो बिदि जेबो बेहाय भालगार लेंगुवेज जेबो गैया वार्ड जेबो जों इउज खालामाखै बे माने जास्ट बिपबो दंखायो बेहाय जों बेखायनो मानसिफोरा खोनानायाव MA आरो FAनि गेजेराव खोनानायाव एसे गोनो गोथो जागोन होननानै जों बेखायनो बिपखौ होखादों बे ओमफ्राय आरो मोनसे सोदोब दंबावो बेखौ जोंनि स्पेसियेलि तामुलपुर बा बाक्सा एरियायाव इउज खालामो स' बेबो LWTTS आरोखि माने लोट्टा माने बे मिनिंलेस जाहैखाबाय जेबो मिनिं गैखाला बे LWTTA स' बेखौ जोङो माने मोनसे सिनेमा फैदोंमोन आगोल सिंहा मोननाय माराठियाव मोनसे माबा सोदोब दङ आरो सासे माबा दङ आरोखि केरेक्टार बिराद माबानि गिदिर केरेक्टार राजा ना मामोन आं एसे बावबाय आरोखि दे जिसमे दम सिर्फ बाजिराव सिंहाम होननानै बुङो आरोखि अजय देबगाना बे सिनेमायाव स' जिसमे दम फक्त बाजिराव सिंहाम होननाया बे फक्तखौ लानाबो हाला जादोंमोन मानसिफोरा माने बेखौ माने आलदा बुजायदोंमोन FUCK सानदोंमोन मानसिफोरा बाट FUCK नङा बे फक्त माने FUCT बायदि जायो आरोखि फक्त माने माराठियाव मा जायो अनलि जिसमे दम अनलि बाजिराव सिंहाम दम बिदि आरोखि स' बे वार्डनि गेलेनाय आरोखि वार्ड गेलेनानै बिदिनो सेन्सरा बिदिनो पास जायो आरोखि स' सोरबा खोनानायाव एसे आलदा खोनानो नागिरो खिन्थु मोजाङै खोनाबाथाय रियेल माबाखौ मोनो आरो फिल्मावबो दंखायो माबाया ट्रेलारनि उनावबो दंखायो ओमफ्राय पस्टारफोरबो दंखायो स्टिल आं खेबसे बुंनि 7399409826 बे आंनि नाम्बार स' जायफोरा गावसोरनि जायगायाव देखायनो लुबैदों सिनेमाखौ नायनो लुबैदों बिथांमोनखौ बे नाम्बारावनो कन्टेक्ट खालामनो थाखाय खावलायनाय जाहैबाय